आंहाबो बिदिनो ब्र हारसिं माने बिबो हारसिं जिथुबा आं बाहामना जिखिनि सोंनो लागा दोङो नैबे भिडिअनि गेजेरजों सोंबानो जाबाय किउनि भिडिअखौ धाम्मा खालामगोन आं गाइस अके बिराद मोजां कमेन्ट हरदोलै जोंनिया भाइया खस्सा स' गाइस भिडिअखौ एसे फुङावनो खामगोन सानदोंमोन ओमफ्राय दा भिडिअखौ खामगोन सानै ओमफ्राय मा जाबाय दा गाइस दा नै एसे बेलासे जाबाय मोनानो टाइम मोनजासिगोन अब्लाबो नैबे ब्लग भिडिअखौ लानाय जाबाय नोंथांमोननि सोंनाय आरो फिननायनि सायाव नैबे भिडिअ जागोन आरोना गाइस मानोना बुङोबा किउनि भिडिअ जागोन गाइस दिनैनि दिनाव दिनै आङो नोंथांमोना जिखिनि कमेन्टआव सोंदोंमोन जिखिनि हायो नोंथांमोना आं दिनै रिप्लाइ होजोबगोन किउनि भिडिअ सोर मा कमेन्ट सोंदों मा कमेन्ट सोङाखै स' गाइस दा बुंनो थांबा नै टाइमा खैथा जाखो 3:38 जाबाय आरोना गाइस दायो दङ टटेल 21 ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन नै दा फार्स्टआवनो 1 जाबाय भिडिअआ आग्लानिखौलाय आरो मथो बावनो लोगोफोर गोदानखौसो होनांगोन नालाय बेनिखायनो गोदानखौ एसे फरायनानै नोंथांमोननो देखायनोसै दा इथिंगालि दा गाइस नै फार्स्टआव नायनो हागोन नै नोंथांमोना नामखौ मेनसन खालामना नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरलाय दिनैनि ब्लगाव मानोना बुङोबा खानैसो मानसिफोरा कमेन्ट हरबाथाय गावबा गावनि नामफोरखौ मेनसन खालामजानो लुगैयो आरो खानैसोआ मेनसन खालामजानो एसे लाजिनाय फैयो आरोना गाइस दा एसे बोरैबा नाङो ओंखायनो प्रफाइलबो थायो नालाय बेनिखायनो आं भिडिअनि स्क्रिनाव होलायलाय आरोना गाइस स्क्रिनशट मारि नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ दा नोंथांमोना आरो आंनि माथोदोबो खोनासंनो लुगैयो नालाय ओरैनोथ' नाइस भिडिअ आदाखौथ' बयबो हरखायोनोखा नै गासैनिसिमबो थेंक इउ जायफ्रा नाइस होननानै हरो टटेल अल गासैखौबो थेंक इउ आरोना दा जियानो जाया मानो गाइस इथिंगालि नायनो हागोन नै बड'सा बसुमतारी ब्रादार सेकेन्ड हेन्ड बाइक एन्ड स्कुटिनि भिडिअ लाबो कालि फुजानि अफारनि थाखाय माने भिडिअ लाबोनो होदो दा नायनोसै डिलारनि मानसिफोरा कल खालामबासो थांनो हायो कल खालामाबा जोङो डाइरेक्ट थांनो हाया मानो होनना बुङोबा गारियाबा दङना गैया मा गैया आं डाइरेक्ट कल खालामहरा गारिया कालेक्सना जानाय लोगो लोगोनो गावसोरनो कल खालामनानै लिंहरखायो आरोना लाब गोजा हरजोबदो गासैबो नै दादाया लामारसिगोन नामा बाजैखौनो गासैबो माने आंखौसो लागोन होननानै सानबाय थायो आरोना मानो होनना बुङोबा आंथ' भिडिअ आं लाखानोसै आं हाबा जाखानोसै होननानै आं बुंनाबो लाया दा मानसिफोरा माने टाइटेल आरो थाम्बनेइलफोराव बाय बांला लिरनायखौनो माने सानो जे माने लामारसिगोन नामा मासिगोन मा सानो खिन्थु टाइटेलखौ नायनानै डाइरेक्ट भिडिअखौ थुनानै नायनांगौ होमबाना मिथियो जे माने मा बुंदो भिडिअआव बेखौ साननानै नायनांगौ आरोना ओमफ्राय जेबो नङा मोजां नांदो कमेन्ट हरदो जोबोद मोजां नांदो ओमफ्राय बबे जायगायाव दादा दारकुसि ना तुलसिबारियाव जिथुबा ओइ आलना बायदिसिनानि भिडिअ होदोंमोन ना बेखौ सोंदो आरो ना माने दारकुसियाव ना अबेयाव ना सोंदो एक्सुवेलि दारकुसियावनो आरो तुलसिबारियाव थांलाय नाङा एसे आगोलावनो दारकुसियानो गोलैयो ओमफ्राय थिंगालि नायदों गासैखौबो बुजिजोब्बाय होमबा नों आबौ बोराय होनना बुंदो आरो ना आंखौ आबौ बोराय होननानै गासैखौबो बुजिजोब्बाय होननानै राहुल बर' मजा माने ओरैनोथ' मा बुंनो दा आरो खस्थ' खालामबाय थाबा बुजिलांजोबो बिसनाया बेसां लागोननो आसोल गाहायाव बक्स गोनाङा माने जिथुबा बक्स थाखानाया बेसेबां लागोन होननानै बुंदों आरोना जिथुबा आं बिसनाखौबो खिथिदोंमोन ना नोंथांमोननो ओमफ्राय इयो मथा मथि 50 ना मा होन्दोंमोन आरोना गाइस मोनसेयावनो 50,000 ना बेसेबांबा होन्दोंमोन आरोना ओमफ्राय इथिंगालि दोङो नै मुसाहारि क'क्राझारनि मानसिफ्रा नोंनि रायलायनायखौ बुजियालै भाइनो माने क'क्राझारनि मानसिया आंनि रायलायनायखौ बारा बुजि मोना होननानै बुंदों आरोना दा खानैसो क'क्राझारनियाबो बुजि मोनो आरो खानैसोआ बुजि मोना आरो आंनि माथोखौ रायलायनायखौ खोनासंनाबो मोजां मोनोनो खानैसोआ क'क्राझारनिया ओमफ्राय सानैसोआ बुजि मोनो सानैसोआ बुजि मोना मानो होनना बुंबा आं क'क्राझाराव थांबाय थिंगालि आंखौ हर लाखिखायो क'क्राझार थिंगालि बिराद मोजां लोगो दङ आंनिया आरो इउटुबनिफ्राय गोबां मोजां फेमिलि जाजोब्बाय आंनिया क'क्राझारनिफ्राय थांबानो माने आंखौ हर लाखिनो नागिरखायो आरो माने ओरैनो हेगारहरनो नागिरो आरो माने माबा मोनसे जा लों जिखुनु हर था जिखुनु जे आङो क'क्राझाराव मायाव हर थाखो बहुत जायगायाव हर थाबाय आरोना टाउन खाथियावबो हर थाबाय ओमफ्राय इथिंनो गामिथिंबो बहुत माने हर थाबाय आं क'क्राझार बिजनि रुनिकाटा गसाइगाव श्रीरामपुर गेट खाथियाव बहुत जायगायावनो हर थाबाय आरोना अभिजित बर' नायनो हागोन नै बहानिलै बे फंबायनो दारकुसिनिमोन आरोना आदा दारकुसिनिमोन इयो ओमफ्राय फाग्ला नों लादोनो फाग्ला आं दानो लानो हानाय नङा र' बाप्रे बा बहुत टाइम दंबावो बैसोआनो जाथाराखै दानो हाबा लाहोथारनानै नोंसोरबो आंखौ बुथारनो नागिरथारोलै मिथिसा दैमारि थेंक इउ ओमफ्राय थिंगालि दोङो नै सुबुं ब्लग 89 नायनो हागोन नै गाइस थिंगालि दोङो बरिया आदा नकुल होनना बुंदो थेंक इउ ओमफ्राय थिंगालि दोङो नै सोदोमस्रि बर'
इथिंगालि दोङो नै सापर्ट हो नुकुल ब्लगखौनो गासैबो सापर्ट होबानो जाबाय गोबां भिडिअ लाबोबाय थायो नोंथांमोना सापर्ट होबा मा जानो न' नुकुल हायोब्ला नों बेफोरखौ दोनथ'नानै बाउन्डारिथिं बेराखौ सिमेन्टनि खुन्थि गायना मोजां खालामग्रो बिनि उनाव लासै लासै बिबारखौ गाय बिराद मोजां कमेन्ट हरदोलै जोंनिया भाइया खसा बिराद बरिया मोजां कमेन्ट जितु माने साइडथिं गालि मोजां आरामनो बाउन्डारिखौ होनानै दंफां लाइफां जितु बिबारखौ गायनो होदो आरोना ओरैबायदि मोजां मोनदों आं कमेन्टखौ बरिया आयदा होदो खिन्थु आं जि बुस्थुखौ सानना दंबाय थायोमोन सेम मिलायदो आरोना गाइस ओरैबायदि मोजां नांदो माने थेंक इउ दे भाइ थेंक इउ बरिया नांदो वान मेन वान आर्मि थेंक इउ खासेल' जोंनिया इन्टारेस्ट मोनालै हारसिंबा आंबा बरिं मोनोनो माने न'खराव सासेल' माने हौवासाखोनि बाथ्रा बुंदो आरोना इनि सायाव हारसिंबाथाय बरिं नाङो होनना बुंदो एक्सुवेलि इबो मोनसे बाथ्रा देसाय एसे बरिं मोनो मोननायालाय सानै साथामबाथाय भाइ भाइ होनना लिंजायो नङा अके गाइस इनिफ्राय इथिंगालि दोङो नै नायनो हागोन नै नोंथांमोना इथिंगालि दोङो नै खनेस्वर बर'नो आंहाबो बिदिनो ब्र' हारसिं माने बिबो हारसिं जितु आंबो हारसिं होननानै गासिबो कमेन्टआव हर जाय जाय न'खराव हौवासा हारसिं इयाव कमेन्ट हरनायाव बिबो हरदो आरोना गाइस एक्सुवेलि नंगौ दे आरो थायो बिदिनो बहुत थायो आंल' नङा बहुत थायो आंबो सासेल'लै दा आं खस्थ' मोनथ'वाखै फिउचाराव ओरैनो मोनगोन खोमा होनना बुंदो आरोना माने मोननायाथ' मोनगोन लासैनो मोनगोन खिन्थु माला मा जायो बुंनो हाया मोनाबो जानानै मोनगोन जानानै खिन्थु दा आरो माथो बुंनो लासैनो बुजिलांजोबगोन बयबो ओमफ्राय इथिंगालि दोङो नै लाभ हरजोबदो आरोना गासैबो लाभ हरजोबदो आं खिन्थु कमेन्टफोरखौ रिप्लाय होजोबो दे नायनानै खिन्थु आं इगनर खालामनानै दोना खिन्थु गासैबो मोजां कमेन्ट हरो बिराद मोजां नाङो आरो माने भिडिअ होबाथाय आखाया कमेन्टआवल' थाङो दे सोर मा हरदो सोर मा सोंदो इनि सायावल' माने आखाया वाइटि स्टुडिअ थांबाय थायो जितु इउटुब चेनेल थाबाथ' वाइटि स्टुडिअ थाखायो नङा होमबा इयाव आखाइफोरा माने थुनाय थांबाय थायो आरोना जितुबा इयो मा बुंदो मा सोंदो बहुत मोजां नाङो बेनिखायनो गासैबो बरिया कमेन्ट हरनांगौ मोजां नाङो आरो आंनि नुकुल ब्लग फेमिलियाथ' गोबां मोजाङानोखा आंखौ गासिबो सापर्ट होजोबखायो आगोलनिफ्राय जिखिनि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जायफ्रा बुजिदो नोंथांमोना सापर्ट होखायो आरो सोरबा गोदान दासो साबसक्राइब खालामदोंबा नोंथांमोनाबो नायलांबाय था लासैनो अल्ड भिडिअफोरखौ नायथां पुराना भिडिअफोरखौ मानिफ्राय मारै स्टार्ट खालामबोनायमोन होमबा नोंथांमोना बुजिलांजोबगोन जे आं माबायदि खस्थ' खालामदो बेखौ बुजिगोन आरोना नोंथांमोना दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोननि सोंनायनि फिननायाथ' दा गासैबो सेमानो गोजाखा खिन्थु आं मोनसे बाथ्रा बुंनि नैबे भिडिअआव नोंथांमोना जेसांनो हायो कमेन्ट हर होमबासो आंबा इन्ट्रेस्ट नांगोन आरोना गाइस जिथुबा एसे बुरजा कमेन्टखौ रिप्लाय होनायाव एसे मोजां नांगोन आरोना गाइस जेसां हायो नोंथांमोना आंनि बागै माबाफोर सोंनो लागा दङबा नोंथांमोना सोंबानो जाबाय खिन्थु बेलेगनि बाथ्रा सोंनाङा अनलि आंनि बाथ्रा सों अब्लाना नोंथांमोननो खिथाजोबगोन मोनसेखौनो बारे सोंबाय थानाङा आरो सासे मानसिया मोनसे जिमेलजों मोनसेल' कमेन्ट हर मोननै मोनथाम हरनो नाङा मानो होनना बुङोबा हासिनिखौनो खननै बुंबाय थास्लायस्लाय खेबसेयावनो बुरजा मेसेजखौ लिरना हरबानो जाबाय आरोना गाइस नोंथांमोना हाग'आ जायो नङाबा गाज्रि मोननो नाङा रावबो दा जियानो जाया मानो गाइस आं दिनै किउनि भिडिअ खालामगोन होननानै न'आवनो थाखादो जेरावबो बेरायनो थाखाखै जेराव भिडिअ खालामनो थाखाय जास्ट किउनि भिडिअ खालामगोन होननानै थादोंमोन एसे मर्निंआव खालामगोन सानदोंमोन टाइमा मिलायदियासै ओमफ्राय दा नै मोनाबाय टाइमाबो नै 10:30 जासिगोन 10:49 जाफिनबाय आरोना गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा गासैनि कमेन्टखौ बरियानो लाभ हरजोबो आं नायगासिनो ना गासैनि कमेन्टखौबो लाभ हरखायो आं नायखायो नाया होनना नोंथांमोना साननाङा आरोना बरिया आदा नुकुलनो नाइस थेंक इउ गासैनिसिमबो नाइस थेंक इउ गासैनिसिमबो थेंक इउ बास नोंथांमोना जिखिनि सोंनो लागा दोङो नैबे भिडिअनि गेजेरजों सोंबानो जाबाय किउनि भिडिअखौ धामाका लाबोगोन आं गाइस अके